खुलुमबाय लोगोफोर अफि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ स्राय बरायनानै सालामान खौनो मा स्रायनो बरायनानै लाफिननाय जाबाय तो लोगोफोर दिनैहाय जों गवालपारायावहाय फैदोंमोन मोनसे जायगायाव इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड डि जायखौ बुङो बिथांमोना बर' हारिनि थाखाय गोबां दावहा नांबोनानै मोनसे गेजेर ससेयाव जेब्ला एकर्ड जायो एकर्ड जाखांनायनि उनाव बिथांमोना आलादा आलादा गावबा गाव सोरबा आर सोरबा डि सोरबा एस माबा माबि एक्स वाइ जेड ना बेबायदि जानानै दङमोन नाथाय दिनैहाय बिनि गेजेरावबो मोजां खौरां होनबावनांगोन जे इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड डि जयैहाय जाफिननो हादों खौसेयै नाथाय बिनि गेजेरावबो आरोबाव मा जानानै दंबावो सोरबाया ना बुंनो थांला आङो बेफोरबायदि तो बिदिब्ला जों बे जायगानिफ्राय दानानै फैखांबाय जोब्बाय दा लोगोसे जोङो एसे गवालपारा गुबुन गुबुन जायगायाव जों एसे हाबहैफिनबावनोसै तो नायलांबाय थादों नङा होमबा फैयै फैयै जों मोनसे जायगा टाउन ओरैबायदि स्टेन्डार्ड जायगा स्टेन्डार्ड माने जायगाखौ बानायगासिनो दङ तो नायनि एसे नै बेफोरबायदि गेजेराव मोनसे डिभाइडार दङ ओरैबायदि साफा जादों गवालपारा टाउन होननानै बुङो ओरैहाय बुंनो थाङोब्ला बियो आदसा फैफेराखै नैबे जों दा बङाइगाव रडजों थांगासिनो दङ बिनि उनावहाय बबेयाव हाबहैनाय जागोनथाय बेखौ मिन्थिदों ना तो जायगाया बिराद मोजां जादों स्टेन्डार्ड एसे आरो जाबावगोन बे बानायगासिनो दं आरोखि नै बावहाय बिबारफोर थायोब्ला ओरैबायदि मोजां जागोन आरोखि तो बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै नङा होमबा थान्दा बेलुनजों माबा मोनसे जानोबो हागौ ओमफ्राय नैबावहाय दालांबो बानायदों बायदिसिना कारेन्ट ना ओंखायनो हाबहोआसै बेजों नो एन्ट्रि जाहैबाय ओमफ्राय हयतोबा बेक साइडजों जानो हागौ जों बेक साइडजों गिदिंनानै ओरैलाय नंखागौ बेक साइडजों हाबगोन जाहैबाय नै कामान्डारफोरा जोंनिया बावहायनो ओमफ्राय बेयाव सेकेन्ड कामान्डार बेयाव थार्ड कामान्डार नैबेयाव फर्थ कामान्डार औ बिदि आरोखि मा घटनाया ओरैनो नै ओरैहाय बिदि दोननानैसो हाबलांसिगोन आरोखि बा दिनैहाय बेलेग धरननि जायगा नै ओरैबायदि बेटिक्रम ओरै गिदिनो माहाय थांनो नागिरगोन जोंनो सिगाङाव गंसे दङ ना कामान्डारा बबेजों लांगोनथाय बे मोजां माथो जायगायानो फुरा नै ओरैबो नाय हाजो आरो फुख्रि वाव बेफोरबायदि जायगायाव फैनो मोननानै मानोथो जोंलाय गुबुन जायगायाव कानाडानो माबावनो बहाबो गोग्लैयोमोन माने बङाइगाव जायगाया मोजाङानोथ' बा बङाइगाव जाजोब्बायब्रा बङाइगाव बै जोंना कामान्डारा बबेजों लांनो नागिरखोब्रा बरिया भिउस लांगासिनो सालायगासिनो जोंना कामान्डारा बहाय लांथोंसै नै बेनिफ्राय जोङो बे दालां बिराद गोथावनो नायहरथारनोसै लेब्रावहाय आं दहाय होनदोंमोन ना नोंथां बैथिं बेरायहैनोसै होननानै खाफाल गोनां ना मोनमारबायना नंमारगौ जेरै बुंदों बिदिनो जाहैदों नोंथां रासिबो नांगौ नै बावहाय लाखिबाय एब्रावहाय दै सेराव गोथाव ना फिदिंसिगोनसो नामा जोंना सोहैबा हामगौलै सोहैखासिगोन बायदि मोनबाय आं ओइ नोरै लाखादो जोंना आगादो सोला नो एन्ट्रि जगिघपायाव जों सफैफिनबाय ओमफ्राय जगिघपायाव हाबनानै जों माखौ नुदों मांकि हनै मोख्रा आयु मोख्राथ' बहुत आसे रे मोख्राया दंसाबो माथो बान्दर आसे दखन भाइटि रथ' आपनालोকৰ জাগাত हा रथ बान्दर आसे खाबा লাগে এইবিলাকো माने मोख्रा दं नायनि एसे ओरैहाय मा नुलाङो आयु हनै दाखुखुथारलै साला आयु मोख्रा बिराद मोख्रा दं माने बे जायगायाव थालिदा थानाय नङा ओमफ्राय ओंखामबो थानाय नङा जगिघपायाव फैबा नै बेफोरबायदि हगारनायसै सार हगारनायसै एक्सपर्ट जागासिनो दं लास्टखौसो हगारनायसै फार्स्टनिखौ हगारथ'ला
नै बेफोरबायदि फार्स्टनि बे माबा दानाया बिनिखौ हगारथ'ला दा हगारनोसै नै बेफोरबायदि जगिघपा दालां बानायगासिनो दङ एसे एइस माथाय बे दा ए थारमाने बेलासियाव गाखोग्रा बिराद मोजां होनो खाथियावनो माथो बिराद मोजां मोजां जायगा दं जोंलाय मानोथो बाहेरायाव थांलाबाय थानोरा जायगायावनो दं आराम थांबावनि नै सेंग्राफोर दङ मोजां बे हाजो जोब मन्दिर दङ होनदांलै सिगाङाव ना मन्दिर बेरायहैग्रासो होनदां ना हा नंगौ आच्छा ये देखो ओरैबायदि ओरै थांला जोब्बाय ओइ गाहायाव नायहैनांगौ एसे कन्टिनिउ जालांगोनलै आइदै बेसे गिदिर पाइप बियो बे पाइपआव हाबनांगौलै मानसिया हा गब्लंगोना गब्लं आयौ नै ओमफ्राय नै नै सुरंग हाबनायलाय माबा मन्दिरनिसो माबा नुबायलै नै फुजा होयो नै फुजा होयो जुथा गाननानैसो औ सेन्देल गाननानैसो हाबनांगोन जियानो जाया माने खुलुमबाय नङा होमबा नायबाय बेबो जोंखौ नायनायसो मोजां मोनगोन मन्टा शान्ति पाइलु शान्ति नाय औ बन्धु शान्ति नाय माने बेफोरबायदि अन्थाइआव फैबा शान्ति मोनो ओरैबायदि शान्ति हा बा गोथौ दिमोलनो थानाय ना बियो फटक लादों सोरबा माबा माबि लादों आयु गिनाव नै गोदानजोंसो थांनांगोन औ नै बिराद रिमिनला आंना गोराथार सेन्देला गाजाल गोनांखा गाजाल दङ फैयाखै दिनैसो फार्स्ट टाइम माने बेवहाय सोरखौ लाबोनांगौ जि गोथाव जिरायग्रा दं नै आच्छा बे मानि टेंकि बे मानि बुनायनिसोलां जाहाज गाथोन आच्छा बिनिफ्राय बहा थाङो गुवाहाटि थांबाय ओरै थांबाय थुबुरि नंगौ केलकाता मोसौ बारहोग्रा जायगा बेनो बा बैयो थब्र'ल'नो गाब्र'थोंसै जा दालिया ओमफ्राय बे मानि नै माथो हाबैलायलै हा मा जानदेंगे रासलेंगे जायगासो नामा बेबोलाय नों हासुबाय बे मन्दिर थानायावनो थ' बेफोरबायदिनो सोखो मोखो जुग ना सोखो मोखो जायगायाव फैदों जोंबो दान्दिसे गासैबो सोखो मोखो जुग आरो ओमफ्रायबो बहाय जेसेबां फैजोबदों सोखो मोखो थाग्रा जोबसो आरो जायगायाबो सोखो मोखोखा नोंथांमोना फै आराम इन्जय लाफै खिन्थु फेमिलि गथ'खौ लाबोनो मोननाय नङा गथ' लाबोयोबा मानो होनना बुङोबा दैयाव ज्राव थांसनगोन SDRF ना RDF ना माबा माबि SDRF ना माबा माबि बिदिखौ बुथुमनोसो गोनां जागोन आरोखि दिगदार जागोन ओरैबायदि गोलोमबाय बा सान्दुङाव दान्दिसे समबो थानो हाया जेसेबां गोलोमो गोलोमथों मोजां खिन्थु खामानि मावनानै गोलोमना गनाया बे आलादा आरोखि बियो एकदम सिंनिफ्राय गथारनाय जियानो जाया मानो ओरैबायदि जायगा नायबाय ओरैबायदि मोनसे जायगा माने सुइजारलेण्डआव थानायफोरबायदि मोनदोंमोन दान्दिसे आइलेण्डआव थानायफोरबायदि आयौ गथ'आ मानो बिदि जाखो थ' नैबे ब्लग फिसाखौना बावैनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय